जिल्लानि सिङाव थानाय स्टुडेन्टफोरनि फेलिसिटेसन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि 2026 आव क'क्राझार जिल्लानिफ्राय जायफोरा माने टप 10 मोननो हाबाय जिल्लानि टप 10 आरो बे दा बे स्टुडेन्टफोरखौ लानानै दिनैहाय साफायाव 20,000 केश एवार्ड होनाय जादों आरो लोगोसे साइटेसन लेटार बिथांमोननो होदों कलेजनि स्कुलनि प्रिन्सिपाल हेडमास्टार लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बे हाबाफारियाव लेंना लाबोनानै बरायनाय जादों हाग्रामा महिलारि सारा जोंनि स्टुडेन्टफोरखौ लानानै गोबां सिमां नुदों सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गोबां खामानि मावनो नागिरदों जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा माने आवगायलांनानै सानसे समाव जाहाथे डक्टर जानानै फैनो हायो बिथांमोना जाहाथे इन्जिनियार IIT IAS IPS गोबां माने गिदिर थाखोनि माने डिग्री लानानै बिथांमोना जाहाथे जोंनिफ्राय साफा साफा मानसि मोजां सिटिजेन गुड सिटिजेन हिसाबै जाहाथे बिथांमोना गावबा गावनि केरियारखौ दाफुंनो हायो बेखौ माने एनकारेज खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै BJP नि हेफाजाबाव जोङो सासे स्टुडेन्टआव 20,000 थाखा होनानै बरायनाय जादों आरो खिन्थु गभर्नमेन्ट हिसाबै फैगौ सप्तानि गेजेराव बेखौ बरायनो थाखाय डिसिसन लादों तारिखआ दाबो फाइनाल जायाखै गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि सरकारा माने टप 10 मोननाय BTC निफ्राय जाय टप 10 मोननाय स्टुडेन्ट बिसोरखौ साफायाव माने 5 लाख थाखा होनो थाखाय बियो फाइनाल जाबाय डिसिसन जाबाय आरो जायफोर ML साबजेक्टआव बयनिख्रुइ हाइस्ट नाम्बार मोननाय स्टुडेन्टफोर बर' ML जानो हागौ एसामिस ML जानो हागौ हिन्दी जानो हागौ बा बेंगलि ML जानो हागौ बिथांमोननो साफायाव 3 लाख थाखा होनानै बरायनाय जागोन आरो बियो माने हाग्रामा महिलारि सारनि मोनसे माने सिमांमोन जोंनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे माने गोजौ थाखोनि डिग्री लानानै फरायनायाव जाहाथे हेफाजाब जायो हाग्रामा सारा सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनो थाखाय बेबायदि एजेन्डा लागासिनो दङ आरोखि दिनै 100 जन टटेल 100 स्टुडेन्टफोरखौहाय दिनै बाहाय बरायनाय जादों बाहाय CBSE खौबो बरायनाय जादों सेबा आरो CBSE खौबो दिनैनि बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स गौराङाव बेयाव टटेल जोङो 100 स्टुडेन्टफोरखौ माने बरायनाय जादों बिथांमोननि गार्जेन आरो स्कुलनि प्रिन्सिपालफोरखौबो लिंना लाबोनानै बावहाय मान बावनाय जादों आरोखि क'क्राझार डिस्ट्रिक्टल' जादों दिनै आरो बावहाय गसाइगाव साब डिभिजन दङ पर्बतजरा साब डिभिजननि दङ एज ए होल क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै बावहाय बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो जोङो चिफ गेस्ट हिसाबै सासे मोजां एकाडेमिशियान क'क्राझार इउनिभार्सिटिनि VC भाइस चेन्सेलर डक्टर गणेश वारि सारखौ जों बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै लिंनानै लाबोदों आरो जोंनि गोबां MCLEमफ्रा बेवहाय बाहागो लादों आरोखि जिहेतु मजबुत सरकार सोलिगासिनो दङ दा बेनि गेजेरावनो जे बर' बिजोंनि जे फरायनाय बर' बिजोंनि जेंना लोगोसे लेखानि जेंना बेखौ लानानै जोंनि BTC सरकारनि EM बिथाङा दिनै टेक्सट बुक प्रडाक्शन माखासे जायफोर एजेन्सिफोर दङ बिथांमोनजों दिनै गुवाहाटियाव मिटिं लादों आरो बेयो मोनसे सलिउसन जागोन सानदों आं थाबैनो सरकार हिसाबै दिनै रायलायदों दहाय फुङाव आंनो बिथाङा टेलिफनिक बिथाङा जनायहरदों जे टेक्सट बुकनि प्रब्लेमखौ लानानै दिनै गुवाहाटियाव मिटिं जागासिनो दङ बे जायफोर माने पाब्लिशार्सफोर दङ प्रडाक्शननि मानसिफोर दङ बिथांमोनजोंबो रायलायनो जाहाथे टेक्सट बुकआ एभेलेबेल जायो आरो बर' मिडियामनि थाखायबो बेखौ लानानै सरकार हिसाबै खामानि मावगासिनो दंखायो आरोखि